हाय लोगोफोर, आंनि मुङा निजोम बर'। आंनि एनबी फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि भिडिअआ जागोन गय फिथाइ जावैनाय बा गायनाय आरोखि। गय फिथाइखौ माबोरै जावैयो, माबोरै गायो, दा नोंथांमोनहा नायलांनो हासिगौ। हेलौ, नै गय फिथाइया लाजेनबायानो, गायसिगोन आरो। गय फिथाइ गोमोन बियो। ओरै नायदो, खादा लाबाय, खादासे लाबाय गय फिथाइखौहाय। दा गोमोन बियो गय फिथाइया, नायलांबाय थादो। गय गायग्रा जायगासिम थांनो थाखाय थाबायबाय थायो, फारि फारि नायलांबानो जाबाय। सान्दुंबो गोसाथार, सान्दुंआनो आजां गाजां मारै जाखोथाय दिनै। भिडिअखौ बारा मोजां नुवासै सान्दुंनि थाखायनो, फुला फुलि मोदानजोब्बाय। सफैबाय दायो गय गायग्रा जायगासिम। दानिया गय गायग्रा जायगाखौ मोनफैबाय। सान्दुं गोसाथार जोबोदनो, बेवहायनो गायगोन। फ्रेन्ड, दायो जों गय फिथाइ गायनो फैबाय। थारमाने जों बेखौ जावैगोन आरो। जोंना गुबुनफोरनि बायदि प्लास्टिकआव हा होनानै खालामा, जों डाइरेक्ट हायावनो गायगोन। बे खिलिनो बर्थमान मास मोननै मोनथामसो नांगौ खोमा, आंबो बारा गोसोआव गैला दा। खन्था लाबाय हा जावग्रा, बेयावनो गायगोन। बै गोरलै गोरलै थांनाय बोसोराव जावैनायमोन बियो, थिखा थिखा देरलांसै। नायबाय थादो, बिदिबा जों स्टार्ट खालामसिगोन। स्टार्ट खालामजेनबाय दानिया, नायलांबाय थादो। ओरै हाखौ एसे थब्लि थब्लि जावखुबाय आरो। बांद्राय गोथौबो जावखुवा, उनावहाय गायस्लायफिनबा एसे खस्थ' जायो आरो जावखुफिननांगौआ, बेनिखायनो एसे एसे गायबाय। ओरै खोबथायजोबबाबो जायो, खोबथायजोबाबाबो जायो आरोखि। बिदिनो फबबाय, बास जाबायानो। गाव जेब्लाखि बिफां खिलिया खिलिबाय आरो। रज'गोना रज'जाखो, गय फिथाइयाबो इमान थिख्ला थिख्लिखा, थाइसेबो साइज गैखाया। रज'आ बायदिसो मोनबाय आं गायदोंबाबो, मा बिसास। गय गायग्रा पार्टनारा नै हास्लाबखाया, हाखर जावग्रा बेहा फिथाइ होनानै हा फबग्रा आरो बेहा। मेचिनसो बादिसो आरोखि, थारमाने सानैजों गोगोम स्पिड गायखायो जाहैबाय। हास्लाबखायानो जोंहा जिसिपिया, बेहाथ' फबो आरो फबो। आं दस्रा गारिसो सालायनांगौमोन, माने जिसिपि ड्राइभार जानानै इमान आस्थे जाबायना, हास्लाबला हाखर जावनोनो। उफ, गोलोमजोब्बाय। बिदिनो रज' दे, बिफां गोजौ जानानै फिथाइ बुरजा थायनांगौ। जों दा गय फिथाइखौ बिफां एसे हावा सिदोबाव गायबाय, मानोना सान्दुं नांबा राननायनि चान्स थायो नालाय, बेनिखायनो बिफां सिङाव गायनाय जाबाय आरोखि। जाहाथे राना थैया, मोजाङै मोजां रज'यो गायनाय मानि, बिनि थाखायनो बिफां सिङाव गायनाय जाबाय। दा नोंसोरबो गायोबा बिफां सायख्लुम नांनायाव गायबानो जाबाय आरो। नैबे नुबाय थानाय गथ'खौ नोंथांमोना सोंनो हागौ, सोर होननानै। फंबाय नङालै बियो, न' खाथिनिसो बिबाजैनि फिसाला जायो आरो। सोरनिबा बिबथै जाबाय आंखौ। बिराद मोजां गोलोमखाबायलै। ओइ, गय गायनायनिबो रुटि मोनजाबावबायसोलै। हेलौ, नै गय गायनायनि जोंहा रुटि मोनजादों। मोनसे जानोसै दाना, ओंखाम उखैबाय नालाय। बायनाय नङा दे लोगोफोर, बियो न'आवनो सावनाय, बिमाया सावदों जोंना। गय गायनायनि जानो, बिनि थाखायनो मैदाजों बानायदों आरो बेखौहाय। बाजारफ्राव थांबाय दानिया, हाखौ नुजाहोजोब्बायसो बबेखौबा। जायो अरजाया दे जेबो। 100आव 80% रज'बानो जाबाय, माखासेयाथ' रज'खानाय नङा। जाब जुब गायलाबायबाय ओरैनो, सान्दुं गोसानि थाखाय बारा मोजां गायासै, गरमथारना बोथोरा। जायगायाबो बारा गुवार नंखाया। टटेलि 100 बा 150सोल' जागौमोन खोमा, साननाय जायासै फिथाइखौ थाइबेसे दंमोनथाय। बेखिनियानोसै, जोब्बायानो दाथ'। दानिया गय गायनाय खामानियाथ' जोब्बाय लोगोफोर। दानिया कमेन्ट खालामनानै फोरमायलायदो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बाय बाय, बेखिनियानोसै।